दिनै 12 जुन 2020 बे खालाराव सारा आसामाव बर' माहारिया बड'लेण्ड सोमावसारनायनि गिबि मुंख्लं सुजित नार्जारी बिथांखौ गोसोखांनानै मान होनानै बड'लेण्ड सोमावसारनायनि गिबि मुंख्लं हिसाबै जोङो दिनै गोसोखांनानै बिथांखौ दिनै संग्रिदों। दा बेबायदिनो उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादाबो जोंनि जोहोलाव बालिराम बर' हाउसआव जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि फिरफिलाखौ गाहाय खालामनानै बिथांनि सावगारियाव आलारि बाथि फोजोंना बिबार बावनानै जोङो बिथांनि मुङै 1 मिनिट आर'ज खालामनानै लोगोसेयैनो बिनि सोमोन्दै जोङो सावरायलायनाय हाबाफारिखौ जों खालामदों। आरो लोगोसेयैनो जोंनि उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय गासै 12 दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा गावबा गाव दख'रानि मावखुलियाव फिरफिलाखौ गाहाय खालामनानै बिथांनि सुजित नार्जारी मुंख्लं बिथांनि सावगारियाव बिबार बावनाय आरो आलारि बाथि फोजोंनानै आर'ज खालामनाय हाबाफारिखौ गासैबो आन्सलिकआव खालामनाय जादों। आरो बेजोंनो लोगोसे दिनै जोङो बे फोसावनो नाजादों जे दुलाराय बर' फरायसा आफादनि गोलाव मिशन क्वालिटी इडुकेशन बिमुं होनानै जोंनि सोलोंथाइ फारसे सोमावसारनाय हाबाफारि बेखौ लोब्बा लाखिनानै जोङो गोलाव समनिफ्राय बर' मिडियामजों फरायनानै मेट्रिक थाखोआव बा HSLCआव जाय बिथांमोना फार्स्ट डिभिजन लायो बिथांमोनखौ जों बरायनाय हाबाफारिखौ उदालगुरि जिल्लायाबो लाबोबाय थादोंमोन। दा थांनाय बोसोरथामनिफ्राय जोङो जिल्लानि टप 10 सायख'नानै जोङो बरायनाय हाबाफारिखौ खालामदों। देग्लायबो जोङो जिल्लानि बयनिख्रुइबो बांसिन नाम्बार मोननाय 93.66 इसा बसुमतारी बिथांखौ गिबि हिसाबै जोङो जिल्लानि मेट्रिक परिखायाव बांसिन नाम्बार मोननाय सासेल' हिन्जावसा जोङो बिथांखौ मोनदों आरो गासै 9 सायानो हौवासा। बेयाव जोङो जोबोद गोजोननाय मोनदों जे जिल्लानि जिखिनि जोङो कमल कुमार जि बान्था मोननाय दुलाराय बर' फरायसा आफादा कमल कुमार एवार्ड जाहाथे होयो बे होनायाव जोंनि इसा बसुमतारी आरो सासे भगतपारा UN एकाडेमिनिफ्राय फंबाय सासे बिथाङा जोंनि जिल्लानिफ्राय 2 जों कमल कुमार जि बान्था होनाय बेयावबो जोङो हाबहैनो हादों। बेनिखाय आं उदालगुरि जिल्ला हिसाबै बिथांमोनखौ आङो गोरबोजों बरायदों। आरो लोगोसेनो फोरमायनो मोननानै गोजोननाय मोनदों दि जे बर' बाजार दख'रानि सिङाव थानाय जोंहा बर' बाजार गोजौ फरायसालिनिफ्राय सासे आदिबासि फरायसा अजित कन्दलना होननाय फरायसाया जोङो बर' मिडियामनिफ्राय बिथाङा फार्स्ट डिभिजन खालामदों। बिथांखौबो दुलाराय बर' फरायसा आफादा बरायनो थाखाय हांख्रायदों। दा गाबोन जोङो 13 जुन 2020 बिथांखौ जोङो जिल्लानिफ्राय लाना थांनानै बरायनाय हाबाफारियाव एटेन्ड खालामहैनो थाखाय लांगोन। आरो जोंनि जिल्लायावबो बे टप 10 जिल्लानि टप 10 बरायनायावनो बे अजित कन्दलनाखौबो जोङो बरायनो थाखाय थिम खालामदों। जिल्लानि मावख'आव जोहोलाव बालिराम बर' हाउसनि बे लाइब्रेरिनि अडिट'रियाम सिङाव जोङो बरायगोन। दा बेयाव जोङो ससियेल डिस्टेन्स खालामनानै बेखौ मेनटेन खालामनानै फरायसा आरो बिथांमोननि गार्जेन आरो सासे बै फरायसालिनि फोरोंगिरिफोरखौल' लिंहरनाय जादों। खमैबो माने खम नाम्बारनि अनजिमाखौ लानानै जोङो बरायगोन। मानो होनब्ला दायो COVID-19नि जिखिनि लकडाउन सोलिबाय थादों बेखौ सनमान होनानै आरो बेखौ मानिनानै जिहेतु बै भाइरासनिफ्राय जोङो रैखा मोननो थाखाय जों हाबाफारिखौ फिसायै खालामनो थाखाय फैबाय थानाय 15 जुन 2020 जोङो खुंनो थाखाय थि खालामदों। आरो लोगोसेयैनो बे फैबाय थानाय 15 जुन 2020 आरो बेखौनो जोङो फोरमायनो मोननानै गोजोननाय मोनदों जे बै खालारावनो जोङो सासेबाव गेदेमा बिथांखौ बरायनो थाखाय उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा थि खालामदों। बोसोरफ्रोमबो जोङो मुंख्लं फोरदाना दैमारिनि मुङाव जोङो बान्था होनाय जायो। देग्लाय 2020 बे 15 जुनाव जोङो जोंनि जिल्लानिनो सासे गेदेमा गागि लिरगिरि साहित्य एकाडेमि बान्था मोननाय रोंसार बान्था मोननाय तिरेन बर' बिथांखौ जोङो उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा मुंख्लं फोरदाना दैमारि बिथांनि मुङाव होनाय जा बान्था देग्लाय बोसोरनि बे बान्थाखौ बिथांनो होनो थाखाय जोङो सायख'नाय जादों। मुंख्लं फोरदाना दैमारि एवार्डआव जोङो
केस 10,000 रां बान्था होनाय जायो। लोगोसे साइटेसन बर'नि जा दोरोङारि गाननाय जोमनाय बेफोरखौ बिथांनो गथायनाय जागोन। आरो लोगोसेनो बे हाबाफारियाव मुंख्लं फोरदाना दैमारिनि न'खरनि गासै फेमिलि मेम्बार आरो फोरदाना दैमारिनि ट्रास्टनि आफादगिरि नेहाथारि बिथांमोनखौ जोङो हांख्रायगोन। आरो बेयाव जयैनो जोङो थिलेबलेबै जिहेथुके जोङो लकडाउन सोलिबाय थादों बेखौ थिलेबलेबै खुंनो थाखाय जोङो थाम थिम खालामनाय जादों।